खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 23 आगस्ट 2025 मायथाइ एबा 6 भाद्र दान 1432 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। मेष राशि, दिनै नोंथांनि थुलुंगानाया गोबांसिन जागोन आरो नोंथाङा गोदान सानस्रिफोरखौ महर होनो हानाय गोहो थागोन। नोंथाङा खामानिनि जायगायाव हाबिला गोनां मावथांखिफोराव गोसो होनो हागौ। राङारि आयदाफोरनि सायाव साननो गोनां थिरांथाफोर ला। गोदै रायज्लायनाया नखरारि सोमोन्दोआव जानथायखौ फोजोबगोन। सावस्रिया सरासनस्रा जागोन, नाथाय ब्यामखौ नागारनाङा। समाजारि सोमोन्दोनि गेजेरजों नोंथाङा मुलाम्फा आरो गोदान खाबुफोर मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों गोजा आरो खमला। वृषभ राशि, दिनै प्रेक्टिकेलआ नोंथांनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। मुलाम्फा लानो थाखाय नोंथांनि राङारि सानथांखिफोरखौ फिन खेबसे सानफिन। खामानि मावथायाव नोंथांनि मोनदांथिफोरखौ फोरमायनाया नोंथांखौ मान होगोन। नोंनि पार्टनार एबा नखरनिफ्राय मदद मोननाया मख'जाथाव जागोन। बेलासियाव नोंथाङा माखासे गोजोन खौरां मोननो हागौ। गावनि सावस्रिनि थाखाय फिसा फिसा हुदाफोराव गोसो हो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें गोमो गाब। मिथुन राशि, दिनै नोंथांनि मेलेम आरो बिबुंथिया खामानियाव फैगोन। गोदान सोमोन्दोफोर दानाय जागोन, जाय इयुनाव मुलाम्फा गोनां जागोन। फरायसा आरो बिजिरसंगिरिफोरा गावसोरनि थांखिनि खाथियाव सौहैगोन। मोनसे गुसुं दावबायनाया बाहायथावै मुलाम्फा गोनां जानो हागौ। खर्साफोराव सांग्रांथि लाखि। सोरजिलु हाबाफोरा नोंथांनि गोसोखौ थाजिम खालामगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों अख्रांनि निला गाब। कर्क राशि, दिनै नोंथाङा नखरारि बिबानफोराव जुनिया गोसो होनांगोन। न'नि आबहावाया गोरोबलायनाय थागोन। आब्रुथि आरो बावसोमनायजों खामानि मावथायाव गोख्रै दावबायनायनि जाथावना दं। गावनि सावस्रिनि बागै सांग्रां था आरो समाव जिराय। धोरोमारि हाबाफारिफोरनि समाव नोंथांनि गोसोआ सिरि थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें गलापि गाब। सिंह राशि, नोंथांनि गावखौ फोथायनाया मानसिफोरखौ गोसो बोहोगोन। नोंथाङा नोंथांनि जिउ राहायाव एसे थुलुंगा मोननो हागौ। सोरजिलु आरो रायजोआरि नाजानायाव जाफुंसारनायनि नेरसोनफोर दं। नखराव मोनसे गोजोनथाव जाथाय जानो हागौ। सावस्रिनि सोमोन्दै सामलायनायखौ लाखि। मोजां मोनलायनाय आरो रमान्सआव रोखा लाखि। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबा जादों सना गाब। कन्या राशि, दिनै नोंथांनि गोथौ सानथौआनो नोंनि बयनिख्रुइबो देरसिन गोहो जागोन। खामानि मावथायाव फिसा फिसा सुद्रायनाया नोंथांनि फारसे खामानि मावगोन। रांखान्थियारि महरै रां दोनथुमनायाव गोसो हो। नखरारि सावरायनाया साननायफोरखौ खम खालामगोन। नोंथांनि सावस्रिया मोजां जागोन, नाथाय गोसोआरि गोजोननि थाखाय गावनि थाखाय एसे सम ला। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। तुला राशि, आथिखालाव समानथि आरो गियानजों खामानि मावनाया गोनांथार। नोंथाङा आरिमु, सावरायनाय आरो गोरोबलायनायनि गेजेरजों मोनसे मोजां गोहोम खोख्लैगोन। मोनसे गोजाम सोमोन्दोनिफ्राय मोनसे गोदान खाबु फैनो हागौ। हाबा जानाय जिउआव गोदैया थागोन। मोनसे गुसुं दावबायनाया गोसोआव रंजानाय लाबोगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब-साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें गलाप गाब। वृश्चिक राशि, दिनै सहायनाय आरो सोलोजों खामानि माव। बेयो मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि हाबाफोराव एसे बादायलायनाय जानो हागौ, नाथाय नोंथांनि गोसो होनाया देरहानायनि लामा दिन्थिगोन।
राङारि आयदाफोराव बुजिलायनाया गोनांथार। नखरारि सोमोन्दोआव गुरै गोसोखौ लाखि। सावस्रिनि फारसे फिसा गोसो होनाया गोबां मुलाम्फा होगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथौ गोजा गाब। धनु राशि, थुलुंगा आरो खाबुफोरा गोरोबलायनाय गोदान हाबाफारिफोरखौ सान। खामानि मावथायाव नोंथांनि सानस्रिफोरा बाख्नायनाय मोननो हागौ। दावबायनाया जिउ राहायारि मुलाम्फा लाबोनो हागौ। रमान्टिक सोमोन्दोआव बुजिनाया बांगोन। सावस्रिया गोहो गोनां थागोन नाथाय मोनसे समानथि आदार लाखिगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबा जादों लैथोनि गोथां गाब। मकर राशि, दिनै नोंथांनि थिरांथाफोरा मोगथाङारि आरो मुलाम्फा गोनां जागोन। नखरजों मोनसे गोनांथार आयदायाव गोरोबलायनाय जानो हागौ। राङारि आयदाफोराव दिदोमथि थागोन। खामानिजों समानथि लाखिनाया गोनांथार जाहाथे सावस्रिया गोहोम गोग्लैया। रां थिसननायाव गोख्रै दाखालाम। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों गोसोम गाब। कुम्भ राशि, दिनै नोंथाङा गोदान सानस्रिफोर आरो आरोंदायारि हाबाफारिफोरनिफ्राय मुलाम्फा जागोन। हानजायारि हाबा मावनाया नोंथांखौ सिगांथिं दावगाहोगोन। समाजारि हाबाफारिफोराव नांथाबना थानाया नोंथांखौ गोदान सिनायथि होनायाव मदद होनो हागौ। सावस्रिया मोजाङै थागोन नाथाय थोजासे उन्दुनाया गोनांथार। रादाय खानाय एबा दलिलफोराव गोसो हो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें निला गाब। मीन राशि, दिनै गोरलै आरो अननायआ नोंथांनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। नोंथाङा सोरजिलु आरो इसोरारि हाबाफारिफोराव नांथाबगोन। राङारि आयदाफोराव फिसा मुलाम्फा जानो हागौ। फरायसाफोरा गावसोरनि फरायनायाव जाफुंसार जानो हागौ। गोसोखौ सिरि लाखिनो थाखाय ध्यानआ बाहायजाथाव जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों रोजा निला गाब। अब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गोजोन्थों।